ini bawa beli संख्रि होदो संख्रियानो दैसो जालालै बे थैयालै बियो आयौ माने गोलाव आयौ नैबाव मानै आयौ जाबाय लोगोफोर जानोबा आयौ नै दाख्लै न'निफ्राय लाबोनाय फुलखौ आङो बेयावनो गायलाबायबाय फिसाजोआ खायो नालाय ओमफ्राय बिथिं दोनहरदों आरोना आङो ओमफ्राय दायो बिथिं फुलबो गायखांबाय ओमफ्राय नै हाग्राबो सनदोंमोन आङो ओमफ्राय खावसे सनखांबाय आरोना ओमफ्राय खावसे सनखांबायबो ओमफ्राय नै दानिसो भिडिअ लाबाय आङो लोगोफोर अखा हाबाय थादों नालाय दामानि जि हाग्रा लोगोफोरनि हाग्रा जाजोब्बायमोन नालाय आं एसे सनस्रांलायबाय आरोना ओमफ्राय बिथिं गारि दोननायथिंबो सनस्रांनो मोननाय नंला गारि दं नालाय जोब्बाय फुखांजोब्बाय आरो आइया ओमफ्राय नै जोगोनारजों सयाबिनजों संनानै दोनदों आरोना ओमफ्राय बिथिं सरजनाजों दालिजोंमोन आरोना दालि खारै साफाथारनो गया जि साफाखा गुफुरनो सिरिथा इमान दावराव आंहा नङा जेथो माने दिनै साननै दंमोन दाबो मोसौ हेगारनो गाराखै खोथिया फोजोबबाय मोसौआनो न'खराव मासे जोंना आमाना नैबे आजिनाय बिबारजों गासिबो मेथ'खा बिबार आजिनाय बिबारजों बे नै खाबाबो खाख'नो हानाय नङा जाजायो अनला जाफेराखै जोङो ना गोरलै जों बाथोन देनानै जायो अनलाबो जायो खारैबो जायो एवनाबो जायो खालि मोनजाया खालि नङा बिमानि गैया गामियाव फैदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय नै गय फाननो फैदोंमोन गय हानफैदोंमोन आरोना बायग्राफोरा ओमफ्राय बारा गैया आरोना जोंहा गया एसेल' नै बेल' गामिनिफ्राय मैया खांख्राइ बायनानै लाबोदोंमोन आइया अखानायै फुङावनो एवलायबाय आरोना लोगोफोरनै ओमफ्राय नै बिथिंजाय अखा हादों ओमफ्राय मैया गय लाबोफादोंमोन एसे गोमोनखौ दानखावनानै फोराननो सफारि खालामनो होननानै ओमफ्राय नै आइया दानखावजोब्बाय ओमफ्राय गैया फोराननो मोनाखै ओमफ्राय नै आंहाबो जि सुनो जिया सुखाजोब्बाय दायो लाइनानो गैया दैयानो गैया ओमफ्राय गयाबो फोराननो मोनाखै अखा हानानै लोगोफोरनै सुखांजोब्बाय दायो आलासि जानायनि जि माखाया लोगोफोरनै बोथोरासो मा खालामगोनथाय आंना जिफोरा बिदि स्र' लामबाथाय स्र' रानखाजोबनांगौलै होमबासो मोजां मोनो आङो सुलाय लामलाय अखा हाबाथ' थिखोलाय जायोना मोजां मोनथारा आं बिदिबा आंना खनसे लामनायाव स्र' रानखानांगौ दा बोथोरासो मा खालामगोनथाय नै अखा दोमैदों अबेथिंबा गोसोम मारबा जादों बोथोरानो मा खालामगोन मिथिला नै ओमफ्राय बोराया दहाय फुङावनो नाबो लाबोनानै दोनफैखादों आरोना दायो आङो सानसुनि थाखाय बेखौ दालिजों संनो नागिरदों ओमफ्राय बे बालाबाथियाखौ आइमोना जाया नालाय ओमफ्राय बेलेगबो लाबोबावदों आरोना लोगोफोर नै बेखौबो लाबोबावदों आरोना ओमफ्राय दा आइमोना ओंखाम जाबा एवना होनोसै आइमोना बांसिन सानसुआव ओंखाम जानो नागिरोना फुङाव जानायानो बिसोरो ओमफ्राय डाइरेक्ट मोनायाव जायो आरोना ओमफ्राय दायो जायोबा एवनोसै ओमफ्राय नै दायो आं नैबे बालाबाथियाखौ दालिजों संगोन आरोना लोगोफोर बरफ जाजोबलायबाय आरोना फिसाजोआ नै ना नायनो होनदोंमोन खुसि जालायबाय नाखौ नुनायखाय ओमफ्राय दायो संसै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि अखा हानानै थांखांबाय आरोना आरो दसेनो हाखु दाखु जिखौ थिखोनांबाय आङो लोगोफोरनो ओमफ्राय आं दायो संसै ओंख्रिखौ एवगासिनो ओंखामाबो जाबाय एसे दंबावो आइ लायनाय आरोना नाया गुरनानै दैमागुरियाव साम' माबा खांख्राइ बामि नाथुर ओमफ्राय मा दंबावो गैला खांख्राइखौनो खाबाय रा दांगुर माबाबा बामिया गिदिरथार नै ओमफ्राय नाथुराबो गिदिरथार जिबौ बारा रानबाथिमोन नालाय बाबसि ना नायदो आं नाथुरखौ जेखायाव बाब्राखाङाबा नुवा जाबोदोसो ज्राव गारफालै अबावबा खेबो नुथारा नाथुरखौनो ससमा गानना थांबाबो ससमायाबो बारा
अखानायैनि भिडिअ जालायबाय नै दायो दिंखिया भाजा एवगासिनो दिंखियाजों टमेट'जों जानो लुगैनानै बोरायनाव दाख्लैनो दिंखिया बिहरनानै दोनखादोंमोन आङो ओमफ्राय नै दहाय आइनाव टमेट' बिहरबाय ओमफ्राय नै बियो फाथो भाजा एवखांबाय बेखौ भिडिअ लाबाय थायासै दहाय फुंनि फान्थाव आलु लाब्रामोन आरोना बे लोगोफोर ओमफ्राय दायो आङो दिंखिया भाजाल' एवनोसै आरोना दिंखियाजों टमेट'जों जा गोथाव जायो आरोना गोदो चिरायावसो जाबाय थायोमोन आङो चिराङाव ओमफ्राय दा बोरायनि न'आव जाया आरोना ओमफ्राय आं जि जानो लुगैनायखाय बोरायनाव माबाखौ बिहरबाय आङो दिंखियाखौ ओमफ्राय टमेट'आ फिसाजोंसो मोजां जायो आरोना गिदिरजों बारा मोजां जाया आरोना लोगोफोर भाजा एवदों नै जोंहा पटल भाजा मोनानिया फिसाजोआ मेगि जानो दावराव मेगि एवदों बिथिंनो ओंखामा मोनखांबाय आरो ओंखामा मोनबाय भिडिअ लाबाय थायासै आं पटलाबो मोनसिगोनानो मेगि जानाया होथारदों जोंना लोगोफोर जानोबा आयौ लोगोफोर जानोबालायबावनो अहा नोंनि लोगोफोरालाय हा बेनो अबे मबाइलाव ए सोर सङा मेगिखौ सोर संनाय गोथाव जादोंना जायाखै ए सोर लाबोआ ओमफ्राय ए ए नै लोगोफोर बरमायाव मोनफैनाय लोगो लोगो दै बाना आरोना जोंना न'आ लोगोफोर नै ओमफ्राय दै बानाल'बाबो अरजालामोन नायलाय ओमफ्राय बेलावा ओमफ्राय नायलाय बेलावा ओरैबायदि बेलाव दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा एसे भिडिअ लानायखाय खम जाबावबाय बेलाव बै मासेबावमोन दल' थायो आरोना दसे ओमफ्राय दसे जा मावखायो फिसा नायनो ना गिदिर नायनो आरोना बेलावानो माने बारायजोब्बाय आरोना लोगोफोर बेलावा ओमफ्राय नै इथिंबो लोमजोब्बाय जाला आरोना एसे अखाबाथाय जा दै लोमखायो आरो हाबावनांगौबा मा जाबावगौ नै बिथिंबो लोमफैजोब्बाय बाबाया दहाय माथामसो बुथारनो मोनदोंनो नै नायलांदो दायो नै बेबो बेलाव र' नै बेबो बेलाव दहायसो नुदोंमोन नै बे मासेयाबो बेलाव नै बेबो बेलाव नै आरो नै मासेबा गनाव मानलागासिनो नै बाबा बेलाय संख्रि होदो संख्रियानो दैसो जालालै बे थैयालै बियो इलाय आयौ इमान गोलाव आयौ नैबाव मानै आयौ जाब्राया नै मासेया गिदिरथार दानिसो मेल्ला एभेलेबेल नै बिथिं नायबावनो दहायसो मेल्ला खारथिंदोंमोन ओरैबो दायो रावबो गैला बिमा फिसाल'सै आरोना ओमफ्राय फिसाजोआ उन्दुदों ओमफ्राय दायो आलु फान्थाव लाब्रा संनो नागिरदों आङो नै बे आसानानो ख्रें ख्रें गाबनानै फिसाजो उन्दुनायखौ सिरि मोनहोनो नागिरबाय थायो आरोना ओमफ्राय आङो दायो थाब हानानै लाग्रोनोसै मेगि मोनजालायबायलै आलु दरसे हाहांनायावनो सिखारना होनानै ओमफ्राय डिस्टार्ब खालामो नालाय मेगिखौनो मोनसे एवना होबाय मैया बाबाया लाबोनायाव मोनसे दंबावोमोन आरोना मोनायाव मोनसे जाहोबाय ओमफ्राय दा मोनसे दंबावो दायो आलु लाब्राखौ थाब संसै आरोना बे मेगि जानायावनो संना लाग्रोसै थाबनो फान्थाव हानाया आंना बेबायदिसो हायो लोगोफोर फान्थावा ओमफ्राय आराम गेब्लेजोबो आरोना बेबायदि हाबा मोनजालायबाय सिंग्राजों आलु सबजों मालाय बिबौ लाबोनाय आं बानायना होनि र' ओंख्रिया मोनखांबाय दायो टमेट' बाथोन एवलायबाय टमेट' बाथोन ना गोरान एसे होनोसै मोदोमनायनि साहा फुदुंदों बाबानो जा गोथाव जाबाय
गाइखेर साया मोनखांजोब्बाय दायो ओंखामाबो मोनबाय नै आंना टमेट'जों ना गोरानजों टेस्टि जाखाबाय लोगोफोर टमेट'जों ना गोरानजों बेखौ दायो मानजिनोसै जाखांबा बाखिखौ मानजिखानोसै आरोना नै बिसोरखौ मानजिनानै दोनखानोसै बेखौ मानजिगोरनोसै जाबाय होमबाना